लोगोफोर साननैनि उनाव दिनैसो नुजाफैलायबाय आरोना मानोना लोगोफोर आङो सौकियाव बेरायनो थांदोंमोन सौकियाव ब्लग भिडिअबो एसे लानाय जादों मालाबा हगारलायसिगोन आरोना ओमफ्राय आरो समबारै अबावबा थांबावगोन आरोना माने आं थाङा सानदोंमोन नाथाय आलासिफोरा एकदम लिंगासिनो आरोना थाङाबा गाज्रि मोनगोन बेनि थाखायनो थांसिगोन आरोना माने जोंहा हारसाबो आलासि दङ बर'बो आलासि दङ आरोना ओमफ्राय दाखालि सकियाव बर' पार्टिफोरजों थांदोंमोन दा आरो ओमफ्राय समबारै हारसा पार्टिफोरजों थांलायनोसै आंखौ एकदम आलासियानो जानो लिंबाय थायो आरोना मानसिफोरा माने आलासिफोरा एकदम हारसा आलासिफोराबो लिंबाय थायो बर' आलासिफोराबो लिंबाय थायो बिथिंजाय आरो लोगोफोराबो लिंबाय थायो नाथाय आं थाङा आरोना मायबा नङा मायबा मोनसे बाहाना खालामनानै थाङा जाना थायो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना एकदम मावजि बारसिनदों ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना एकदम दाखालिनिफ्रायनो सोंगासिनो आरोना सोरबा सोरबि गोरोन्थि बड' कार्टुनाबो नोंनि नामा बिबारि आब' होननानै ओहो लोगोफोर गोरोन्थि बड' कार्टुना आंनि नङा दै नाथाय आंनिनो न'खरनिनो मानसि आरोना बिबो आं दिनैसो खिन्थाबाय ओमफ्राय बिथाङा भिडिअखौनो बारा हगारनाय जाया आरोना लोगोफोर मानो हगारनाय जाया उनाव खिन्थानोसै आङो दा आरो दिनै खिन्थाबाथाय बिराद गोलाव जागोन लोगोफोर ओरैनोबा नोंथांमोना एकदम नायनो होननानै बेसेबा नेगासिनो साननै मानि नुवाखै बांद्राय लेक्सार मारिबा आरो एसे बरिं मोनगोन ना बिनि थाखायनो दे लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब खालाम दे लोगोफोर ओमफ्राय माबा नोंगो दे जागोन नायदो दानिया लोगोफोर गब्दा नों अबाव थांखो मानो फना नाङा दिनै साननैयानो जाबाय फनानो नाङा बेकाखौ दुब दुब मोनगासिनो बेथो हे इसोर अबाव थांखो आंनि फिसालाया लोगोखौनो खेबसे फन हरबावनि र' हेलौ बाबु गब्दाया दिनैसिमहालागै न'आव फैयाखैलै साननैयानो जाबाय अबाव थांमारखोबा खबर मोनदोंना हा बाबु ओहो मादै खबर मोनाखै दे अबाव थांमारखो बेलाय फन हरनो हाया नामा औलै बाबु फनखौनो हरा आरो आं फन हरबाबो नाङा सुइसअफल' बुंबाय थायो देनाय बाबु सोरनियावबा सोंबावनाय गैया मादै आं सोंदोंमोन दाखालिबो सोंदोंमोन मैयाबो सोंदोंमोन आङो गैयानो गैया होमबा अबाव थांमारखो बेयो नोंसोरखौ मायबा बुंदोंमोन ना हा नों बेनि लोगोथार नामा औ लोगोथार मादै थेवब्लाबो आंनो जेबो खिन्थायासैना बियो अबाव थांदों अबाव थाङाखै अबाव थांमारखो होमबा बियो आंहासो बेसेबा टेनसन मिथिगौ ना बाबु मानो खिन्थाना थाङा बियो खिन्थानाथ' थांदोंमोन थांनाया थेवब्लाबोथ' फैफिनगोन होननानै बुंदोंमोन ना जेनेबा गाबोन थांगोन होननानै फनबो हरदोंमोन नाथाय दिनै नै साननैयानो जाबाय बै बुंनाया गाबोन थांगोन होननाया साननैयानो जाबाय नाथाय गैया फैगोन होनबाथाय फैखायोना बियो आरो फनानो मानो नाङा मोनथिला दे आरो मादै आंबो मैया फन खालामदोंमोन नाङाखैमोनथ' खबर लाबावनाय देनाय जोंना बाबु देनाय नङा नोङो खबर लाथार लोगोफोरनियाव दे बाबु औ दे गंदा आं जोबोद गिनाय मोनबाय नों अबाव थांमारखो हौ गब्दा बिमा बाजैयालाय मानो गाबदों माबा उन्दैफोर गब्दाया गोमानाया दिनै साननै जाबाय न'आवनो फैयाखै नुदोंमोन ना मायो अबावबा मालाबाफोर नुदोंमोन ना मैया दाख्लैफोर मा गब्दाया गोमानानै दङ फन हराखै नामा नुवाखैथ' आं बाजै गोमानानैनो दं बियो खेबसेबाबो फन हरगौमोन बियो मोजाङै थाबाथाय खेबसेबाबो फन हरखायो मोजाङै गैया खोमा अबावबा मायबाफोरसो जाहैबाय ना मायोबा आं बेखौनो सानै बिराद माथा गरमलै उन्दैफोर दाखालिनो फैगोन होनदोंमोन न'आव सानसे थानानै नाथाय गैया साननै मानि जाबाय फैयाखै उन्दैफोर हागौबा नागिरनाय नोंसोरबो दे जागोन दे बाजै अबाव थांमारखो साला फनाबो नाङा दे बाजै फैगोन दे बांद्राय टेनसन लादों नोङो फैगोन ना सेंग्रा मानसि अबाव थांदों अबाव थाङाखै सानसेबाबो फन हरो खेबसेबाबो नाथाय एबार हराखै आरो फनाबो नाङाखै अबावबा लाइन गैयि जायगाफोराव थांना लादों खोमा बेफोरबायदिबाथ' मोजाङानो देनाय दे फैगोन दे बाजै थेवब्लाबो जागोन दे आङो नागिरगोन सोंगोनबो मानसिफोरनाव नुदों ना मायो
औ सों दे उदैबो दे जागोन दे बाजै। ओंखाम उखैदों, दैबो गांदों। दै गलाफि, आंनो दै लाबो, आंनो ओंखाम लाबो। आं गावनो दै मोनलोङाखै, ओंखाम मोनजायाखै, थाबायनो हायाखै, नों आरो आंनावनो बिबावदों? फाग्ला नामा नोङो गब्दा? गलाफि, नों आंखौ मानो लिंनायमोनलाय मारिनो? मानो लिंबाय थानायमोन? आं थाङामोना नों लिङामोनबा। माबायसि खोथा बुंदों नोङो? नोंसो फैनो जाबाय थायोमोन, बेनि थाखायसो लिंदोंमोन आं। मिथिबाय? आंथ'नो थानो मोनजोब्बाय। सानबै जाबाय जेबो मोनजायैया, जेबो मोनलोङैया। आं नाजाबावनि, आं थाबायनो हायाबाबो मानबाय थांगोन आं। नों हारसिं मानबाय थांनोसै। नों आंखौ नागारना थांनाङा गलाफि। नोंखौ बिसोर बांद्राय बुआखै, आंखौ बांद्राय बुदों। आं हानाय नङा, आं मानबायनोबो हानाय नङा। दै बिफाङावनोबो जेनथेनसो हेलेना थानो हादों आं। नोंखौ नेबाय थाबा थैगोन माथो आंलाय। आं जुदि मानबाय थांनो हायोबा आं थांनोसै दै। आं नाजाथारगोन। बेफोरबायदि थाबाय थाबा आं हानाय नङा। गलाफि, नों जुदि थांनो हायोबा सोरखौबा मानसिफोरखौ नुयोबा आंखौ बेयाव गोलैना दं होननानै खिन्था दे। आंखौ लांफैनो हो दे। आं जेबो मिथियाहाय बेफोरखौ। दिनै आं नोंनि थाखाय बेफोरबायदि जानांबाय। दिनै आंहा नोंनि थाखाय जेबो गैला। हौवायाबो आंखौ नागारसिगोन, गथ' गथायाबोथ' आंखौ सैखानाय नंखाला। आरो आंनि आथिं आखायाबो सेस जाबाय। गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय। आंनि जिउआ नोंनि थाखाय धंस जाजोब्बाय। नों आंखौ मानो नायनो फैनांगौ? नों आंखौ मानो गोसथोनांगौ? नों बेफोरखौ मा बुंदों गलाफि? नों आंखौसो मानो दाय होबाय दङ? दाया जोंफोर सानैनिबो। नों जुदि लाय होआमोनबा आं नोंखौ मोजां मोननो हागौमोन नामा? नों मानो आंखौ लाय होनाय? नोंसो सिगां फन हरग्रोबाय थादोंमोन आंखौ। आं फन हरबायानो दे, नोङो दानना होनांगौमोन ना। नों मानोथ' रायज्लायनायमोन? नों आंखौ दाय होना लाब गैया गलाफि। दाया जोंफोर सानैनिबो दङ। आंनो ओंखाम दै नांगौ, ओंखाम दै। बासाय, रावबो गैया नामा आयौ? बासाय जोंफोरखौ। नों हाजार बेफोरबायदि गाखोबाय थाबाबो रावबो फैया, मिथिबाय? आं बेफोरबायदिनो लासै थांसै। मानबाय। गलाफि, सोरखौबा नुबा आंखौबो लांफैनो हो दे गलाफि। आं बेफोरखौ जेबो मिथिया। नोंनि थाखायनो आंहा बेफोरबायदि जाबाय। आरो आं नोंखौ बासायबावनो। गलाफि, बेफोरबायदि खालामनाङालै आंखौ नागारना थांनाङा नों हारसिंनो। मानबायनोबो हायामोन नों। सासोदों आथिङा, हान्थुआ सासोदों। थेवब्लाबो आं थांगोन। हायाबाबो थांगोन आङो आंनि जिउखौ फोजोबा दानो थैनो गोसो गैया आंहा। थांगोन आं। हायाबाबो नाजाथारगोन। आं बेफोरबायदि रानथाब थैनो गोसो गैया। आं थैनोनो गोसो गैखाया दानो। गलाफि, आंखौ नागारना दा थां हारसिंनो। गलाफि, आंबो नाजानायनि र'। आं हाया, आं हान्थु खेरायनोनो हाया। ओइ बिफा, बिबादिनो खिन्थानोसै खोमालै आङो थुनथ्राया गोमाबाय होननानै। दिनै सप्तासेयानो जालायलांबाय, खिन्थायाखै आङो बोरैबा मोननानै। बेसेबा गाज्रि मोनगोन आंखौ मिथिगौना? थेवब्लाबो उफाय गैया, सानसे नङा सानसेबाबोथ' मोनथिखागोन बियो। हाजार नागिरबाबो मोनला। दा मा खालामबावनो? बुंनोसै दे आरो गोमाबाय होननानै। खिन्थादोब्रा, आंथ' मालाबानो खिन्थानो होदों। अमासोलै बियो, अमासो। अमाखौनो एसेबां दुखु जायो नामा? जाम्बिफोरबायसि।
है बिफा नोंबो मानो बेफोरबायदि बुंबाय थायो बिबारिया बेसे अनोमोन नों मिथिगौ आरो अमाबाबो बुजि मोनजोबोमोन मानसि बायदि अनोमोन बियो मिथिगौ आरो नों मिथिखागौमोन माथो बिबारिया जिब जुनारफोरखौ बेसेबां मोजां मोनो होननानै अनसि होननानै थेवब्लाबो नोंलाय बेसे दिनथ' खिन्थायालासे थानो दे सानसे नङा सानसेबाबो मोनथिगोन माथो फैखासिगोन बा न'आव खिन्थाहरदो दिनै साहसानो जायाखैलै बिफा खिन्थाहरनोबो दुन्थ्रायाथ' गावसोरनि न'खौबो सिनाय हाखागौ बेखौथ' मालाबा हगारोआनो हगारबाबोथ' बियो गावनि न'आवनो थांफिनो नाथाय एबारो मा जाखो मानो फैफिनासै बियो न'आव अबाव थांखो बियो खेबसे जुदि फैयोमोनबा दुन्थ्राया गोसोखौ स्रां मोनलायगौमोन आङो दा बिबारिनो मा होननानै खिन्थानो साहसानो जायाखै बेसेबा गाबखागोनलै बिफा बिबारिया गाबबाबोलाय आरो माथो खालामबावनो गाबाबाबो खिन्थाखानांगोन आं आलासि जानो थाङामोनबा गोमानायानो नङामोन मानो गोमायामोन दे नोंबोथ' बेखौ एनि टाइम नायफैबाय थायाना नों ओंखाम संफुनाय टाइमावनो बा खामानि मावनाय मोनसे खामानि मावफुनाय टाइमावनो बियो फननो थांना होगोन नोंलाय बेखौलाय बोरै माबानो दे नों बेखौ एनि टाइम नेबाय थाबासो नोङो माबागौमोन लाखिनो हागौमोन थेवब्लाबो आं खिजानिबा थागौमोनानो बिनि खाथियाव ओरैनोबाबो आं अमाखौ नायबाय थाखायो एनि टाइम नायाबाबो आं सानसेयाव 10 बारसो नायखायो गोमाजानो गिसोयो आङो सल मथे नोंनि खानायानो मोजां जाखायाखैमोन खोमा मानो मोजाङै खायाखै हा जाम्बि नामा नोङो मोजाङै खानांगौ आरो अमायानो एसेबां गिदिर बापरे बाप नों मोजाङै खाना दोनखानांगौ जाम्बि मोजाङै खानानै दोनखादोंमोनलै आं बिफा नों आंखौसो मानो दाय हमबाय थादों एसेबां मोजाङै खाना दोनखादोंआनो बिदिनो एसेबां दिन थाबायानो बियो नाथाय आं थांखालिसो बोरै गोमानो मोनखो माने खानायाबो मोजां जाखायाखै नालाय नोंनिया बिदिनो बियो जेनेबा थांनो जुजिनायावनो गबाय आरो एसेबां गिदिर अमा मननै मनथामसो जागोन बेसेथ' लाखिबाय थानो दे बेफोरबायदि दोनदाल होनानै नङा न'खौ मानो सिनायासै बियो जेनेबा बियो गदोंबाबोथ' बे न'आव थांनांगौमोन ना बिबारिया हगारनानै दोनखायो मालाबाल'सो खाना दोनो आं सानबाथाय माथा गरम जायोलै आं बोरै खिन्थानो दा दे माथो जाबावनो आरो फनफोरा खालामदो गोमाबाय होननानै बुंदो अमासो दे आरो फिबावनो हागोन आयै बाजै थांसै आङो मागोसिम थाथारनांगौ नाङा दे आयै एसेबां गोबाव थाबाय आङो सुथि गैला आंहा आयै दे माथो खालामबावनो आरो मिनिसोरां दाथ' मागोआव सुथि मोननाय नंला नोङो बैसागुआव फैबानो जाबाय जागोन दे बाजै आबा फैथारदे बैसागुआव आरो जोंफोरबो मालाबा थांगोन र' नोंनि रुमाव आलासि जाहैनो नोमबाजैजों आंजों थांगोन र' मालाबा औ आयै थांबानो जाबाय सानैबो सप्तासेसो थाना फैबानो जाबाय दे जागोन दे मागोआव थांगोन सिरियाखाना नायनाबो फैगोन माने मागोनि लास्ट थारिखफोराव थांगोन आरो ना औ सम मोनबा थांगोन दे आबा ओमफ्राय नोंबो बैसागुआव फैयालासिनो थानाङा फैगोनलै आयै दे होमबा बाजै ना आयै थांसै आङो गोबाव जागोन दे आबा दे थां मोजाङै थां दे एकदम गारि मथर बांद्राय जाबायहाय गिनाय मोनो आङो दे आबा मिनि सोराङा थांनायखाय दरसेसि मोनबायहाय आं बिहामजो औ मोनगोनथ' आरो बिहामजो दसे उन्दुहैथ'नि र' खर'खौ एसे बोरैबा मोनदों आं दिनै औ दे आयै जागोन दे दसे थानानै ना गुरनाखौ सायगोन र' आङो नांलाया दे आयै नोंनिया खर' सादोंबा उन्दुहैथां आङो सायगोन देनाय बिहामजो हामबाथाय सायगोन दे आङो दे थां आयै उन्दुहैथां मादैखौनो खेबसे फन खालामनो र' टुन्टाखौ खबर लानि मैयाबो खबर लानाय जायासै एकदम गोसोखांबाय थादों आङो बोरमायालाय दोनदाल होबानो थायो र' नाथाय बे टुन्टायासो गाबाय थायोना आंखौ नागिरबाय थायो नानिया बारा नागिरा नाथाय बे अमायानो टुन्टायानो नागिरबाय थायो आंखौ माथो मादैयासो फन हरदों नाम लानाय लोगो लोगोनो बेबो हरखाबाय हेलौ मादै मैयाबो आङो खबर लानायानो जायासै आं हरनोसो नागिरखादोंमोन नोंनो मा खालामदों नोङो ओंखाम जाबाय नोङो बिबारि ओंखाम जाखांबाय मादै नोंलाय औ जाबाय आंबो ओमफ्राय बिबारि माबा खबरा मोजां नङालै मा खबरा मोजां नङा मा जादों मादै बिबारि नों गाज्रि मोननाङा दे जोंनिबो दाय नङा मा जामारदों मादै खिन्थायाखै मानो एकदम आं नोंनो खिन्थानोनो बोरैबा मोनथारदोंलै आं बिबारि आं मिथिगौ खिन्थाखांनायनि उनाव नोङो जोंफोरखौ गाज्रि मोनगोन होननानै खिन्थाना मादै आं मानो गाज्रि मोननो दे खिन्था मा जादों माबालै बिबारि नों गाबाथ' गाबा मा जादों
मा गाबगोन ना गाबा मोनथिला आरो मा जादों देनाय मादै खिन्थाग्रोनाय आङो खिन्थानोसै बिबारि नोङो गाज्रि मोननाङा दे माने आङो जोंहा बाजै लानायाव आलासि जानो थांदोंमोन ना ओमफ्राय माबा थुन्थ्राया आं गैयाव गोमाना थाबाय दा गैला एसेबां नागिरबाय आङो गैया मोनाखै गामि गंसेया नागिरबाय गामि खाथियावबो बेसेबा नागिरबाय नाथाय गैला थुन्थ्राया गोमाबाय दिनै सप्तासेयानो जाबाय आं नोंनो खिन्थायाखैमोन दुखु मोनगोन होननानै थुन्थ्राया गोमाबाय थुन्थ्राया गोमाबाय थुन्थ्रा हाग्राखौनो जानोसै आं उखैनानै थानो हाला आइलै आंखौ लांफै गोथाव नंथारा गोथाव नङाबा मोनजागोन आं दै नांगौमोन गोरनायाव नांथादों गोजांसोदोंबो आइया आंखौ नागिरदों आं मोनथिगौ नाथाय बै सैमानि जात मैनास्रियाथ' बेसेबां मोजांसो मोनदों खोमा पापिया नोंनो आंखौ सावहोदों न' आं मोनथिगौ र' मालाबा जुदि आं न'आव थाङो आंनि आथिङा जुदि हामोना ओरैबायदि बुगोन नोंखौ मैनास्रि सैमा मैनास्रि नोंनि थाखायनो जाजोबदों गासैबो आंखौ सावहोग्रा नोंखौ एबारबा हले बुथारखागोन आङो नायबाय थांनोल' हो आंखौ मोनहैनोल' हो न'आव नोंखौ नागारा हाग्राखौनो जानांगौ जादों आरो बे गलापियाबो एथ' गाज्रि आंखौ नागारना थांबाय आरो मालाय मानसि लोगो मोनबाबो आंखौ दङ होनना बेयाव हाग्रा बारियाव फासिना दं होननानै खिन्थायानो हाला उदैया हाला उखैनानै अबाव हाग्राया अबाव जाबावगोन आं गोथाव नंथारा दैसो लोंगौमोन दै आरो ओंखाम जागौमोन ओंखाम